हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाहैबाय गाबोनहाय जोंहा दङ 14 फेब सरस्वती फुजा दा बेनिनो कलेजावहाय माखासे खामानि सोलिगासिनो दङ सरस्वती फुजानि दा बेवहायनो खामानिनि ओंखाम जानो माने मावग्राफोरखौ ओंखाम जाहोनो थाखाय आरो खामानि मावदों ओंखाम ओंख्रि संदों दा बेखौ देखायगोन नायलांबाय थादो ब्लगखौहाय आरो सोरबाबा जुदि आंनि ब्लगखौहाय गोदानबा अननानै ब्लग चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं भिडिअ हगारबानो नोंथांमोननिसिम सहैनो हायो आरो हायोबा लोगोफोरजों अननानै शेयार खालामलाय बेवहाय दङ खरस गाबोननि माने पुरिनि बिनिफ्रायनो लांनांगौ आङो पियास बाइसाब पियास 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 बेखौ लांनो फैदों बाहाय बाइसाब मावथिफारिया बिथांमोन आबु बुस्रां जों मावाबानो ना नाले मावा नंगौ नामा मावाखै हिनजावखौसो खैथासोर मावबाय जोङो मन्दप आहाथ' न'आवबो मावो आहा न'आव मावजायो नंगौ नामा जायो जोङो मिथिया आबु बुस्रां औ मोजां खोनादों आबु बुस्रां सामब्राम बानलु गासिबो हाबाय बिथांमोना ब्लगार अफ दा कलेज होननायसो जाबाय मा अदर सुइदो लांबाव लाबोदो बिबाना होननानै रायजाबाय थायो न'आव सानसेबो थानो मोनाबा नोंजों सुबाय खरथाहाय ना बा बानलु खेबो नामा मारसे खेबनांगौ दालाय जायाखै भिडिअ सोदो बाहाय ओमफ्राय देलाय बेनो साबसिन हनै बाव दोनदो फैलाय आलु सामब्रामबो दोननांगोन ना जिरा बानलु जिरा पियास लांफादो बेखौ बाहा लानांगौ होनबाय दोनदो खाथियाव बानाय खाथियाव पियास ब्लकार अफ दा इयार जाबाय दे जाबाय बिथाङा पियास जादों बिनि मुङानो जाबाय अनखां पियास जासुला गाइस बानलुआ बेहारसो जाजोबगोन बानलु गोजानाव थैबाय आं सोरगारि जाबाय आं हाजोबनायसैमोन गासिबो आखा आलौदों होननानै हालाबा आखा लुबाय नैबे माबायाव हाबबाय नाथुर डिस्टार्ब सामब्रामबो आं अनारखा होदौ दुङाखैदां थावा आयौ बानलु माइरं जावग्राया एक नाम्बारखा रोङा गारा माइरं जावला लाबोयो एथ' आराम बिरखङा संख्रिया लांफैबाय संख्रिया अमा oh my god गोथाव नुबाय सावनिबा मोनबायमोन बे
आलु जहल अख्रे अमा मोनबाय मोनखाबाय दा मोनबाय अमे गिदिर है बिदै नङा बेदरसो बिदैबो बेदरबो है मेजेमखौ सरबाय मेजेमा लांफिन मानो मेजेम जाया दरसेल' होब्रा मोदोम दरसे मेजेम दरसे हरदो जायोलै हरदो दे बेखौनो होदो हायबाबो जाबावला दे सालाननि सफारि जानाय नायसै दिनै थावगोन ना थावा गिदिरथार Anu जानो हायिनि जाला जोबबाय लगायनाय जाबायलै जाबायलै नोंसोरा दुगार नाङाय नाय नाङाबा आसोरा सावसो होबावबायलै ओमफ्राय आयै मा लायनो नागिरदों नोंसोर थेला लानानै आदा बन लादों आदा बन बन फानहैनो नागिरदों बन फाननानै जायाबा उफाय गैला बन फाननानै जायाबा उफाय गैला आयै एखेबारे थेला बोनानै जाग्राग्रा नुखाथारो मानसिफोरखौनो बोग्रायाबो रोङालै जाम्बासो नोङो दासिमबो जाम्बायाव दं नोङो बिकास बोरमा ओइ आंखौ ओमफ्राय माल लांग्रा बायदि नुयोना एखे लांग्रा बायदि औ मालिका बे मालिक बोग्रा बे बोग्रा बन फाननानै जाग्रा साला कफि फाननानै जाग्रा नोङो ओइ साला बिकास बोरमा मैथा फायखारि दालि जहल कफि दानखुरा बिथांमोन आलु हासिग्रा बिकास खन्थाइ बुमसार हेनिप्रिया कफि दानसिग्रा निलिमा कफि दानग्रा बुस्रां उलसिया जिरायना थाग्रा ओमफ्राय आं कफि दानग्राया आं